Ibar khatra khol bargan दैयाव khol bargan दैया ibar danger khol bargan ha oh deh दैयाव नैबे दैया khol bargan नै दे हमनो हेलौ लोगोफोर दिनै जोङो नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनो नागिरदों नोंथांमोननो देखायगोन मोनसे धमाका भिडिअ नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय दा माबायदि नुयो जों थांगासिनो दा ग्रासलेन्डआ माबे साइडआव दं नोंथांमोननो देखायगोन नै स्पेशल जायगा नोंथांमोननो देखायगासिनो जों ग्रासलेन्डआव थांगासिनो जायगाया बिराद मोजां नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो नुलांबाय थागोन दायो जोङो सफैबाय मामोन ग्रिनलेन्डखौ नोंथांमोननो देखायनोसै बैजा दै बारनानै माबायदि नुयो दैखौ बारनानै बै साइडजाबो दोङो ग्रिनलेन्ड बारलांनोसै नोंथांमोनहा नायलांबाय थादो माबायदि नुयो ग्रिनलेन्डखौ आङो दा बे दैखौ बारनो थाखाय लंपेन्ट गस्ला खुनोसै लंपेन्ट गस्ला खुनायखौ नोंथांमोनहा नायबाय थादो दैया बेसेबां गोथौ इयो माथो दायो जोङो बे दैखौ बारलांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि बारगोन बे दैखौ बिराद खस्थ' बिराद गोदोर दै बारलांनोसै माबायदि नायो नायबानो जाबाय नोंथांमोना बे दैखौ माबायदि बारगोन गामसासो गानदों माइनाव बारनो हायोना इजा थांनो हायो दहाय लानाय बायदि भिडिअ बारलांनो हायोना बारबाय नै बरियानो गोलैलांबाथाय सेस जाखाबाय आरो बे दैयाव नै मबाइल आयौ फाग्ला मासे दाहार नोंथांमोनाबो फैनो हागोन नायफैनो हागोन ग्रिनलेन्डखौ माबायदि बिराद गोथौ दैया नै बारगासिनो आङो बिराद मोजां मोनफैबाय जोङो दा ग्रिनलेन्डखौ मोनफैबाय नोंथांमोननो देखायनोसै ग्रिनलेन्डखौ माबायदि नुयो बेसेबां समायना थांगासिनो खारनानै देखायगासिनो जोङो ग्रिनलेन्डखौ माबायदि नुयो मोजां नुयोना अखाबो फैबाय नामा ग्रिनलेन्ड जों नायगासिनो नोंथांमोनाबो नायबाय थानो हागोन माबायदि नुयो बेहाय जोङो धामाका मोनसे खामानि मावनो नागिरदों बे खामानिखौ नोंथांमोननो देखायगासिनो ओरैबायदि मोजां ग्रिनलेन्ड साफा जायगा मोजां बे दैखौ जोङो देखायगोन दा बे दैखौ जोङो आइ दैमाबो होनो प्लास जोङो बेयो मा होनना बुङो बरनदि बे जायगाया दोङो बगामाथिनि सेराव साखाथि फाखाथियावनो थानाय मोनसे ग्रिनलेन्ड माने जोंनि ग्रिनलेन्ड आरो बे बरनदिनि बिजाबो दै मोननैनि साइडनि गेजेराव थायो बे दैनि गेजेरावनो दोङो मोनसे बिराद मोजां जायगा जायखौ जोङो मिथियो ग्रिनलेन्ड बे ओनसोलाव नोंथांमोनाबो जुदि बेरायफैनो गोसो दङब्ला बा जायगाखौ जुदि नायफैनो गोसो दङब्ला नोंथांमोना नायफैनो हागोन नोंथांमोननो आङो एड्रेसखौ फोरमायना हरनाय जागोन बे जादों बाक्सा जिल्लानिनो सिङाव थानाय तामुलपुर साब डिभिजननि आन्दाराव नाग्रिजुलि ओनसोलनि नाग्रिजुलि ब्लकनि आन्दाराव थानाय दावराइजार बगामाथि जेखाइ खनानि लांगोना सेराव थानाय मोनसे आइ दैमानि बा बरनदि दैमानि गेजेरावनो बेयो दोङो बे जायगाया ओरैबायदि समायना जाय समायनाखौ नुनानै दाब जायगानि मानसिफोरा बे जायगायाव बेरायफैयो बेयाव हाग्राल' नङा बे बायदिसिना जिब जुनार एम्फौ एनला मैदेर माखायबो नुयो बेखौ नोंथांमोनाबो नायनो हागोन फैनानै आरो नोंथांमोना फैनानै बे गोसोफोरखौ गोजोनग्लाय होफैनो हागोन
जोबोर मोजां बे जायगाया नायदो दानाबा ग्रीनलैंड बा ग्रासलैंडखौ माबायदि नुयो ग्रीनलैंडबो होनना बुङो प्लास ग्रासलैंड माने गांसोनि रायजो जायखौ बर'आव बुङो गांसोनि रायजो आं जोबोर गोजौ माबायाव घाटाव गाखोबाय नै घाटाव गाखोबाय आरो मोनसे दंबावो बै बेहाय नुहुरनायाव बेहायबो थांगोन बेहाय माखासे सुबुंफोर दोङो जायफोरा बिसोरबो शुटिं खालामगासिनो एलबाम मोसानाय नै बै बे दैया जाबाय बरन'दि बेयो बै जाबाय दावराय जाहार आरो बै दावराय जाहार खनानि लांगोना साखाथि फाखाथियावनो जाबाय मोनसे जोंनि पिकनिक स्पट जायखौ बुङो जों बगामाथि बे बगामाथि जायगाया दोङो बे हाजो एरिया जायखौ बुङो जों दावराय जाहार बा हाजो भुटान सीमा ओनसोलाव नोंथांमोनाबो नायफैदो गोसोफोरखौ गोजोनग्लाय होफैदो माबायदि नुयो हो नायफैदो जोबोर मोजां नै देखायलांनि आं नोंथांमोननो माबायदि बे आइ दैमायाव सुबुंफोरा ग्रासलैंड लांगोनायाव माबायदि ना सारदों बेखौबो देखायगोन नोंथांमोना नायलांबाय था जोबजासिम आरो बेवहाय आं ओरैबायदि धामाका खामानि मावगोन जायखौ नोंथांमोना नायलांबाय थाबा बेखौ नुलांगोन जोबनायाव मा खालामगोन आङो फायबावदो आरो जोङो देखायलांनोसै दैया माबायदि जानानै दोङो दैमानि दैयाव माबायदि ना हमगासिनो बेखौबो नोंथांमोननो देखायगोन माबायदि बे दैमानि दैयाव ना हमगासिनो बिथांमोना बेखौबो जोङो देखायगोन आरो बे दुगैनाबो थांखागोन जोङो ओइ ना हमगासिनो बिथांमोना बारनो हागोन ना हायाबा बेखौ आइ दैमाखौ ओ दादा पार হৈ যাবা পাৰে না নাই পাৰ হ'বা পাৰে না নাই ইমান বুধুৱা এনেকা বাহ ইমান बेकाके बे बारनो हानायानो बे गोरनासि जायोनो नैसिबां आंखौनो थोरोबजोबखागोन बेनिखायनो आङो बेयो बारनो हाला बिथांमोना फोरमायहरदों बिथांमोनखौ सोंहरदोंमोन आङो बिथांमोना नाबो मोनदों जानांगौ जाबाय बिथांमोना जायगायाव फैनानै बिराद मोजां मोनदों बे माने अरनबारि आरो जायगाया बेखौ देखायबाय बिराद मोजां जायगा समायना जायगा नै बेफोरबायदि जायगाखौ बहा मोननो थांनो नै बिराद दै नोंथांमोनाबो सम लानानै फैफिनदो मालाबा दा मोनसे बरिया खामानि मावलांसै जोङो दै जिङाव बरियानो मोनसे नोंथांमोननो फोरमायगोन बिराद मोजां खामानि मावगोन दा जोङो बे मोनसेखौ बिजानिफ्राय बारलांनोसै दै बारलांनोसै ओरैबायदि मोनसे धामाका अफार नोंथांमोना देखायगासिनो नोंथांमोना नायलांबायल' थादो जोबजासिम ओरैबायदि धामाका खालामगोन नै दै खाथियाव बारजोमलायनो हासिगोन जोङो धामाका अफार बे मोनसे धामाका अफार बानायगोन जोङो माबायदि खालामगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम ओरैबायदि धामाका अफार नै दैयाबो बारलांनोसै मोनसे ग्रीनलैंडखौ नोंथांमोना देखायगोन नोंथांमोना जोबजासिम नायलांबायल' था माबायदि नुयो मोनसे बारनानै ग्रीनलैंडखौ धामाका अफार देखायनो नागिरदों नोंथांमोननो नै बारनानै मोनसे ग्रीनलैंडखौ जोङो देखायगासिनो नोंथांमोननो माबायदि नुयो माबायदि नुवा बेसेबां साफा नङा नोंथांमोना देखायगोन नोंथांमोना नायलांदोल' नोंथांमोना मोनसे भिडिअ देखायगासिनो धामाका अफार नोंथांमोना नायलांदो बे दैमा जिङाव माबायदि खालामो जोङो नायलांबायल' थादो धामाका अफार माबायदि धामाका अफारखौ जोङो दै गेजेराव खालामगोन बेखौ जोबजासिम नायलांदो आसा खालामो नोंथांमोना मोजाङै मोजां दोङो बयबो गासिबो गोसो गोथारै बयबो मोजाङै दोङो
ओरैबायदि जायगायाव हाबनोसै थैबाथाय गैखाला आरो फाग्लासो थैनोबोथ' हानाय जोङो थैबाथाय गैखाला आरो एकदमबारे हाबनानै दुगैगोन ओरैबायदि फाग्ला गब'बा गब'दोलै सयथि गोसोनायबो गैखाया नायबाय थादै गामसासो गानदों नै खारबो बेहाय दुगैनि आङो बे फाग्ला आं हारसिं हागोन ना बे दुगैनो गस्लाखौनि र' आं गस्लाखौनि नायनो नायलै गस्लाखौहाय होख्लायनोसै दुगैनोसै दानाबा बिराद मोजां जायगायाव मास्कबो खेवबाय मोजाङै महरफोरखौ नायनानै ला बेसेबां गोथौलै बारा गोबाव दुगैया हैया जों गोथौआव थांनो हागोन ना हायाबा खब्ल'नि आङो दै ओंखारबो खब्ल'नि गुसुथार माथो खब्ल'बाय गुसुथार हाजोनिफ्राय फैनाय दै एबार खात्रा खल बारगोन दैयाव खल बारगोन दैया एबार डेन्जार खल बारगोन हा दे दैयाव नैबे दैया खल बारगोन नै दे हमनो नोंसोर नायलांबानो थादो एबार बारलांसै मा जामोन ओरैबायदि मोजां नुहुरो गाहायनि सिनारिखौ नै बै जाहैबाय पिकनिक मा स्पट प्लेस बेहाय सुबुंफोरा खाना जायो बे खाना जायो नै आरो बेजा हाजो गोजा बे जाहैबाय दावराय जाहार बगामाथि पिकनिक स्पट ओरैबायदि साफा जानानै दङ जायगाया ओरैबायदि साफा माने बुंनाङा आरो सुबुं गैयि समावबो साफा जानानै दङ दिनै मा नोंथांमोना जोबजासिम नायलांबायलै थादो बरियानो भिडिअखौ बास जाबायलै जाबाय